तो गाइस जों दा थांबाय दं सिमलायाव। नोंथांमोना जोंनि जुदि भिडिअ मोजां मोनदों नायलांबाय थादो। चलो। दा थांबाय दं जोङो नै ओजों नै टार्निंनिफ्राय साइड गामि जासिगोन। बर' गामि आरो जोबबोबाय ससे ओरैनो ससे दं हारसा गामियाव। बैनिफ्राय हारसा गामि आरो जायखिजाया आरो साइड गामि ओमफ्राय जा लामाया लेथ्रा जादों, दै हाब्रु जादों। दा जोङो ब्रिजखौ मोनसिगोन आरो मेन हावाय सिमला थांनाय लामाखौ मोनसिगोन। जों दा थांबाय दं ओजों ओरैजा। आयु लामाया ओरैबायदि अबस्था गैया जादों माने अखानानै। जोङो थांबाथाय मोनफिनो ओरैनो थांबा सिमला मोनबाय जोङो। मेसेङावबो मा थुला जानांगौ जायो बेयाव ससे लामायाव। ओंखायनो जों ओरै थांगोन गिदिंनानै मोनसिगोन। ओरैनो 1 किल'मिटारसो दंबावो बारा गोजान गैला। जों मानेखि मबाइल जास्ट मबाइल लानानै फैगोन, बेयाव बारा गोबाव थाया। न'आव फिसा खामानि आरो कर'ना भाइरासनि गिनांगोन एसे। नाफोरा दै थाजोबोसै एम्फाना दिनै मोनायाव। मानसि खालामनो जोंखौ डाइरेक्ट लाना होदोंमोन। फाइनालि जों दा सिमला मोनबाय। दा जों गिबियाव मबाइल लागोनसै, उनाव सेन्देल होनायनि गस्ला होरि। दा जों सेन्देल बायनो थांनो नागिरदों। हावाय सेन्देल मबाइलखौ लाखांबाय। गैया खाफालानो डेट लाखिसो गैया, मबाइलानो जायाखिसै। मोनबाय
दासो दा जाबाय बाजार सेन्टार लादोंमोन दा न'आव थांबाय हाय जोंना दा जाबाय लाखांजोब्बाय जों दा न'आव थांसै सेन्देल लादोंमोन ओमफ्राय गस्ला लादों एसे मबाइला गैया मबाइल लांनो फैयो मबाइलानो जायाखिसै गेलेना है हमें गारिया सेस दिनै मार जों लामासो थांफिनसै जोंहा थांबाय दं न'आव ओइ आर्मि केम्प आरोना अक्सफर्ड इंलिश मिडियाम स्कुल इयो नै ओरै आर्मि केम्प दा जों न'आव थांखाबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक करि शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामनानै ला जों दा न'आव थांनो ओंखारबाय ओरैनो 5 किल'मिटारसो दंबावो जों गैया मबाइलखौनो मोनबोआखिसै ओमफ्राय दा न'आव थांबाय दङ ओरैनो 4 किल'मिटारल'सै लामाया ओमफ्राय जोंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसिगोन लोगोफोर बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय